अदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि 33 बोसोरसालिया जथुमा खुंफुंनो लाहार फाहार खालामदों। फैगौ जानुवारि दाननि 28, 29 आरो 30 खालार खालि सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों अदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि 33 बोसोरसालिया जथुमाया खुंफुंजागोन। बेखौनो दिनै फुंबिलिनि समाव मोनसे मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंजानो गोनां जथुमानि लाइखुन्थिया गायसनदों। मख'नो गोनांदि अदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि 33 बोसोरसालिया जथुमाजों लोगोसेनो नोलोबारि बियाब बाथौ गौथुमनि खुंगा 35 बोसोरसालियाखौबो जथायै खुंफुंनाय जागोन। दिनैनि लाइखुन्थिया गायसननाय हाबाफारियावनो बाहागो लायो अदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि आफादगिरि खुदुराम बर' आरो ओनसोलनि गोबां बाथौ सिबियारि रायजो राजाफ्रा। बे समाव अदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि आफादगिरि खुदुराम बर'जों लोगोसेनो बानजाय आफादनिफ्राय खौरांगिरिनि सिगाङाव मा फोरमायखो आबुङै मिथिना ला। नोंथां पर्टेल बिबानगिरि बिथांमोननिसिम आंनि खुलुमनायखौ आं जासिहरबाय। नंगौ एसे आगुयै जोङो बे जिउआ अदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि जिथु जानो गोनां 33थि बोसोरारि जथुमाखौ बे नोलबारि बियाबाव खुंगोन। दा खुंनायाव दिनै बिनि जात्रा हिसाबै जागायजेननाय हिसाबै लाइखुन्थिया गायबाय। बे लाइखुन्थियानि नेरसोन हिसाबै थालांगोन। बेयाव जे मोनसे आफाद जागोन बेखौ आं रायजो राजाखौ मिथिहोदों। बे लाइखुन्थियानो खुन्था होगोन। बेयाव मोनसे माने गिदिर मोनसे कनफारेन्स जागोन। माब्ला जागोन बेयो फैबाय थानाय 2024 सननि जानुवारि दाननि 28, 29, 30 अक्ट'खालि सानथामनि हाबाफारि लानानै जागोन। उदालगुरि जिल्ला बाथौ गौथुमनि जि बोसोरारि जथुमा बेजों लोगोसे मा हाबाफारि जाफागोन? बेवहाय जोंहा मेनलि बेवहाय मडेलिटिया मोननै रोखोम जाबाय। सेथि खलब डेलिगेट जागोन, नैथि खलब डेलिगेट जागोन। सेथि खलबा जोंहा उदालगुरि माइदांगुरि जालांगोन बे फैबाय थानाय डिसेम्बर दाननि 10 तारिखआव। बिनि उनाव 28, 29, 30 तारिखआवहा बे नैथि खलबनि जोंहा डेलिगेट सेसन जागोन। बेयाव अनलि फर जों धोरोमनि मेटारावसो जों डिसकास जागोन। डेलिगेटआ गिबिसिन जागोन सेथि खलबा गिबिसिन जागोन। धोरोम हिसाबै जिथु हारिमुआबो खोब नांफानानै दङ धोरोमजों। दा बे हारिमु बिथिङावबो बे हाबाफारियाव सावरायनाय जागोन। कारन बेखौनो बुंदों मा हारसायै बुंदों मा माने संस्कृतिया धर्मनि बिहिन जानो हाया आरो बे धर्मआसो संस्कृतिखौ जोनोम होदों होननानै जों मिथियो आरोखि। बेखायनो धोरोमजों संस्कृतिया हदायनो लोब्बा दंखायो। जिल्लानि धोरोमारिफोरखौ मा खावलायगोन दे फैबाय थानाय बे हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय? दा बिथांमोना जुदि बाथौ धर्मखौ गमामायैनो जुदि गोसो सिंनिफ्राय आजावदोंब्ला धोरोम हारिमुआबो बेजों थाफाखागोन। रायजो राजानिसिम मा खावलायहरगोन? दा बेखौनो बुंदो दा धोरोमफोर लानाय लोगो लोगोनो बे माने हारिमुआबो फैफागोन नालाय। दा बेखौनो धोरोमफोर लाबानो हारिमुआव फैफागोन। दा बेखौनो आं खावलायो आरोखि। गोदान आदबजों जिथु खुंनाय जागोन दा माबायदि खुंनाय जागोन? दा बे माबायदि खुंगोन माने दा जोंहाबो नलेजआव एसे खम फैदों। बेनो फार्स्ट जागोन जिल्लानि बिथोरावहा बे नोलोबारि बियाबा एरै मडेल खुंगोननो। दा जोङो खोन्थाबाय थादों। दा जोंबो एसे लाबाय थादों जेनेबा जेरै 1 नम्बर मडेलिटियाव फैबाय मा बे डेलिगेटखौ मोननै रोखोम खालामनाया खलब मोननै खालामनाया से आरो 2 सेयावहा अनलि फर माने बडि डिजल्भ एन्ड फर्मेट बेल' जागोन आरो गुबुन डिसकास जाया। आलासि महरै दाबो जों सावरायनो गोरोब जाजोबाखै सावरायगोनसो जों। बेयाव गासै 22टा आनसलिक 22टा आनसलिकनिफ्राय खमसे खम 10,000 बा 11,000सो जों बे बाथौ सिबियारिफ्रा बय बाहागो लागोन। बेबायदि हाबाफारियाव खोब लाइमोनफोरनिबो गोनांथि दङ। कारण जिहेतु जोंहा बे मेन बडिनिफ्राय जोंहा मोननै उइंस दं। मोनसे जाबाय लाइमोन आफाद आरो मोनसे माइनाव आफाद। दा बे मेन बडिया फैनाय लोगो लोगो लाइमोनाव फैफागोन माइनावआव फैफागोन। बिखेक बेयाव लाइमोनफोरनि थाखाय जुनियायै जर'खायै माबा मोनसे दा बिथांमोना गावबा गाव माने बे सेमिनार टाइप जागोन। गावबा गाव जों डिपार्टमेन्टआव अर्डार होखानाय दङ। माइनावा माइनाव जागोन लाइमोना लाइमोन जागोन खिन्थु मेन जाबाय बे मेन बडिया। उदालगुरि जिल्लानि अनगायै गुबुन जिल्लानिफ्राय गुबुनखौ दाबो हांख्रायनाय जायाखै फैनोबो हागौ बे आरो। दा रायजोफोरा आं रायजोफोरखौ खावलायो बेखौनो खावलायो आरो बिथांमोननि रिकुवेस्ट बायदियै जोङो बे डिस्ट्रिक्ट कनफारेन्सआवहा बयबो लैहोर लैहोर फैनांगौ। जोंनि जुदि आब्रुथि खौसेथिखौ जों दिन्थिनांगौ गुबुन हारिनि सिगाङावहा आरो जितु बे एरिया जाबाय माल्टिपार्पस एरिया। दा बेवहाय जोंनि खौसेथिखौ कमप्लिट देखायनाया जोंनि थाखाय मेन उद्देश्य जागोन आरोखि। बेखायनो जोङो बे खलबखौ जों आजावना लानाया। बोसोरारि जथुमा नोलोबारि बियाबनि नैबे थावनियाव जानो थांगासिनो दं। बिनिनो गिबि खुन्थियाखौ दिनै गायसनसिगोन। बानजाय आफाद हिसाबै बेसेबां प्रिपेयार जानानै दङ बेयाव? गिबियावनो आं खुलुमबाय। नैथियाव
बे पर्टेलखौ नायगिरि साफ्रोमनिसिमबो आंनि गोसोनि हामलायनाय बावहरबाय आरो सिबिनायखौबो जासिहरबाय दा दिनै जोङो गिबिसिन फैबाय थानाय उदालगुरि जिल्ला बाथौ गौथुमनि जितु 33थि बोसोरसालि जथुम्मा बेजों लोगोसे नोलोबारि बियाब बाथौ गौथुमनिनो 35थि बोसोरसालि जथुम्मा जफानाय जागोन आरो बेखौ जों जयै खुंगोनखाय दिनै जोङो नैबे बे थावनियावनो जोङो माने गाहाय खुन्थाखौ जों दिनै गायसनबाय आरो बे गायसननायाव जोंहा माखासे बिबान दङ मावनांगौ बे हिसाबै जोङो सानदों जे जोङो गुबुन गुबुन जायगायाव जेरैबायदि जादों बे जथुम्माफ्रा बेनिख्रुइ जों साबसिन खुंनो हायो नामा बेखौ मोनसे नोजोर बोनाय जादों बेखायनो जोङो जोंनि ओनसोलनि जितु बिबानगिरिफोर दङ बिथांमोना एकदम गाजा गोमजायै माने मावफुंनो आखायाव लादों आरो गोसो होथाबनानै बिथांमोना गाव गावनि खामानिखौ नेवसिनानै दासिमबो ओंखारगासिनो दं बे हिसाबै आं आफादगिरि हिसाबै माने बानजाय आफादनि आफादगिरि हिसाबै आंहा मोनसे मिजिं दं जे बे माने बोसोरसालिया जथुम्माया माने गाजा गोमजायै जोङो माने मैखोमै खुंना हरनो हागोन होननाय आंहा मोनसे फोथायनाय दं आरो धोरोमनि सावरायनायजों लोगोसे आलादा माबाफोर बेबायदि हाबाफारि दंफादेरबावो बानजाय आफादनिफ्राय दा बे बेलायाव माने माखासे हाबाफारिया जाहैबाय माने जिल्लानि दारै जाहैगोन दा अब्लाबो जोङो बेवहाय माखासे जोंनिफ्राय सायख'जानाय माखासे हाबाफारिखौ सोसननो हायो नामा बेखौ नोजोर बोनानै जोङो बेयाव सोसननो नाजानाय जागोन आरो बेवहाय जोङो माने गाजा गोमजायै खुंनो लानायलाय जों बेयाव मोनसे एगजिबिसनबो लानाय जादों आरो बे एगजिबिसनाव जोङो हानायसिम मा माखौ लाबोनो हायो लोगोसे आरो आं बेखौबो खावलायगोन जुदि ओनसोलाव सोरबाफोर माबाफोर दिन्थिनो गोनां दिन्थिथावना जुदि दङब्ला बिथांमोनहा अननानै बे जोंनि एगजिबिसनाव फैगोन आं बेखौ खावलायगोन आरो लोगोसे जोंनिफ्रायबो जोङो बेबायदि जोंनि मोनदांनायखौ जों हांख्रायहरगोन बाजाज कम्पानिनि बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां जों लोगोसेनो बेसेन नाङाजासे 5 लिटार पेट्रल गंनै हेलमेट सीट कभार 12 टाइम्स वाशिं कुपन मोननो हागोन